दिनै जोंहा नैबे नावहेरुवा प्राइमारिनि आन्दाराव जोंहा जेसेबां सुबा कमिटि दङ आरो जोंनि जिथु प्राइमारिनि वमेन सेल इउथ सेल BSU जोंहा मोनसे वार्कार मिट जादोंमोन आरो बे वार्कार मिटआ मोजाङै जालांबाय आरो दिनै बे हाबाफारियावनो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिखेखकरि UPPLनि APBनि दैदेनगिरि आरो सापर्टारफ्रा दिनै जोंनि दोलोआव जयेन जाफैबाय आरो जों बिथांमोनखौ बरायदों। खैजनसो जयेन जादों दिनै 103 103 जन जयनिं जादों। सार मोनसे कुइसन 17 बोसोरावहाय जेबो मावाखै होननानै UPPLआ बुंदों बेथ' नंखाय बाथ्रा दिनै 17 बोसोराव जों मावाखैब्ला जोंहा दिनै मोनब्रै जिल्ला बोरै जाखो 10टा साब डिभिजन बोरै जाखो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जाखो CITआ बोरै जाखो मेडिकेल कलेजफोरा बोरै जाखो आरो हाजार जों दलं बानायदों लामा बानायदों स्कुल बानायदों बेथ' नंखाय बाथ्रा। सार पावाराव गैयै समाव UPPLआ नैबे इलेक्सननि उनावहाय गावसोर माने BTCखौ सालायगोन होननानै बुङो बेनि सायाव सारा मा बुंनो सानो? बेथ' हांबादिनि खोन्थाबुंदों बिथांमोना जिथु 125 एमेन्डमेन्ट बिल पास जायोबा इन्टारिम काउन्सिल जागोन होनदों बेथ' नंखाय बिसोर ओरैनो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि मदद बिथांमोना आदाय खालामनो नागिरदों आरो